दिनै 2025 मायथाइनि नैबे बोथोराव नैबे सानसुनि समाव दिनै आङो गासै बे जथिफ्रा मिथु नायग्रा अनसायग्रा गासैनिसो आंनि गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनानै आं गोजोननाय हरबाय गोजोन्थों। दिनै अनसायग्रा गासै आइ आफानि बिदा फंबायफोर दिनै जोंनि बे अदालगुरि जोंनि काथलिक टाउन मण्डलिनि बे मांखरसालियाव दिनै जोंनि अनसायग्रा गासै दुखुथिया आइ आफा बिदा फंबायफ्रा गोजान जायगानिफ्राय बिथांमोना जोंनि बे रुंसारि जानाय आइ आफानि थाखाय बिसोरनो गाबस'नो थाखाय फैदों। मानो जोंनि काथलिक धोरोमाव थैनानै थांनाय आइ आफा बिदाफोरनि थाखाय जोंना बिस'लायनाय आरो गाबस'नाय दं। आरो जों साफ्रोमनि बिनायखौ बे खोनासंनाय इसोरा खोनासंनानै सुस्रांग्रानिफ्राय बिसोरो बायख' जानानै सैगोरिजाव थानानै जाहाथे बिसोरबो जोंनि थाखाय जोंनि दुखुफोरखौ जोंनि न'खरफोरनि थाखाय इसोरनाव बिसोरनो हायो बे थांखिखौ लानानै जोङो थैना थानायफोरनि थाखाय जों बियो। आरो बेजों लोगोसे जाय अनजाग्रा आंनि फिसाजो आलफनस बर' नार्जारि बिनि बे मांखरसालियाव आरो बिनि थ्रुयै बिनि दुवारै बिसोरनो गाबस'नो थाखाय बिसोर मिजिं थिनानै फैदों। बेखायनो दिनै आं नोंथांमोननिसिम जाय अनजाग्रा गोजान जायगानिफ्राय फैनाय बिसोरनि गामि जायगाफोरखौ आङो बिसोरनि खुगानिफ्राय सोंनाय जागोन आरो जोंनि जारिमिनाव थालांनाय बायदि मिथिनानै जों उनावहाय जों थैनानै थांब्लाबो आरो बे थालांनाय बायदि बेनिखायनो आङो दिनै नैबे सावगारिखौ नोंथांमोननिसिम दोननाय जाबाय लाबोनाय जाबाय। दा अनजाग्रा नोंनि नामा मा नाम खनसे बुंना लाबोदो। आंनि नामा आनजिथा नार्जारि। नों आगोलाव फैबायमोन नामा? सिगां फैबायमोन दाखालि 13 थारिख पुर्निमायाव। आदसा बेनिफ्राय बे मांखरसालियाव फैबायमोन नामा? औ फैदों। मा थांखिखौ लाना फैदोंमोन? आंनि थांखिखौ लाना फैदों जोंनि बाबुआ बेमाराव गोग्लैनानै दंमोन ना इदिनो थाबायनायाबो माबा जाया आरो रायज्लायनोबो रोङा इयो हारसिं इदि मिरगि बायदि गोलैयो। बे बाबुआ बेनोमोन दा? औ बेनोमोन। बेनिफ्राय बे गथ'आ बे दाखालि समाव बेयो गथ'आथ' आगोल बे जेब्ला 13 थारिखआव बे मांखरसालियाव लाबोदोंमोन आरो 13 थारिखआव बिनो लाबोदोंमोन बेबायदि गसंना थानो हायो ना हायामोन आंखौ जग्रबनाय नुबाय थादोंमोन आरो बेखौ दा नों माबायदि बुंनो सानो? आङो दाखालि फैनानै थांखांनायनि उनावहाय बेखौहाय एसे माबासिन मोन्दों माने गोलैनायाबो एसे खम जादों इना। औ बेनिफ्राय एसे खम जादों। बेयो गोग्लैबाय थायोमोन? बिदिनो गसंनो हानो हायामोन? गोलैयोमोन। गसंब्ला बेबायदि गसंदो बिदिनो थाबायनाया क्लियार जाया। थाबायनाया क्लियार जाया थाबायथेरनो हाया। दाथ' बेखौथ' माथो लामायाव दहाय गारि मथर गोनांबो खारनाय मायाबा हमथालायनायसो नुदां। दा बेखौ इसोरनि गेदेर अननाय दा बे नानि आलफनसानियाव बे मांखरसालियाव बिसोरनो थाखाय नोङो लाबोदोंना बेखौ? बिनि जिउआ इसोरनि खाथियाव दं होननानै फोथायो नामा? औ फोथायो। आलफनसानि जिउआ आगै आलफनसानि जिउखौ आं सोरगो रायजोआव दङ होननानै आं फोथायो। बे थांखिखौ लानानै आलफनसानो नोङो बेखौ गथायनो लाबोबावदों ना बे नैथि खेबनि फैनायाव? मानोना बिनि फिथाइखौ मोननायनि थाखायसो आरो दिनै जोंनि अनजाग्रा गासै आइ आफा बिदा फंबायफ्राबो लोगोसे आरोबाव फैबावदों आरो बेजों लोगोसे बे गथ'नि थाखाय दिनै आरोबाव नों नैथिबार बिनि थाखाय फैबाय। बेनिफ्राय बेनि मांखरसालियाव दिनै बिनि थाखायबो बिगोन आरो बे गथ'आ दा दाखालिसो बे गथ'आ मोखांबो होथेलायनो रोंबाय नै लाजिनोबाय आरो बेयो गसंनोबो दाखालि जग्रावनो थाबाय थानाय। दा इसोरनावबो फोथाय इसोर मावनो हायै जेबो गैया आलफनसासो सोखाया। बेखायनो बिनि जिउआ इसोरनाव थानानै गाबखौनो बेखौनो होगोन। दा अनजाग्राफोर आं एसे बिसोरनाव सोंनो सानदों। आदसा बबेनिफ्राय फैदों एसे बुंनाय? आं बुनगावनिफ्राय फैदों। बबे पारिस गोलैयो? दुमनि पारिस। दुमनि पारिस। बेनिफ्राय बबे डिस्ट्रिक्ट गोलैयो? बाक्सा। बाक्सा डिस्ट्रिक्टआव। आदसा दुमनि पारिसनि बनगावनिफ्राय। बेनिफ्राय माब्लाबा फैफेरबायमोन? आं फैफेराखै। बेनो दिनैसो फैला आं। दा बैयाव आंनि बे जथेफ्रा मिनिस्ट्रि प्रेयार सेन्टारावथ' बिनानै फैखांबाय। दा बे नानि आलफनसानियाव मा थांखिखौ लाना फैदोंमोन दिनै? माने आंनि देहाया माने आथिं आखाइ सानाय दं। बे सानायखौहाय आगै आलफनसानावहाय इसोरनियावहाय बिसरदों होननानै आं बेयाव बिनो फैदों आरो। आलफनसाखौ बिसरनो थाखायसो इसोरना खावलायनो थाखायसो बिनि जिउआ थारैनो इसोरजों लोगोसे दं बे फोथायनाय दं दा। दा बेनिखायनो दा नोंसोरनाव आङो सोंनायाव दा बे बिबार आखायाव लानाय बेनि थाखाय बिबार बावनायजों बेनि थाखाय गाबख'नो थाखाय बे थांखिखौ लाना फैदों। इसोरा
अरायसम नोंखौ अनगोन आरो बेनिफ्राय दानि आङो साफा साफा सोंनो समबो गैयाब्लाबो नोंहा मा थांखिखौ लाना फैदों? आंहा गोबाव समनिफ्राय 7 बोसोर जाबाय उदैयाव टिउमार बेमार जाजानानै आङो दा बेखौनो थांखि लाना फैदों। आगै आलफनसेया सोरगो रायजोआव आइ मारियाम आरो प्रभु जिसुजों लोगोसे थानानै आंनि थाखाय बिसगोन होननानै आं बेखौनो मिजिं लाना फैदों। आदसा बेनिफ्राय नोंनि नामा मा नाम? आंनि नामा गोजोनस्रि। गथ' गथाय दंना गैया? गैया गथ' गथाय। आरो बे थांखिखौ लानानै औ फैदों? बे थांखिखौ लानानै फैदों। हाबा जानायनि उनावबो गथ' गथाय गैयिखाय दा बे थांखिखौ लानानै बेनिफ्राय नोङो आलफनसाखौदि नोङो मा हिसाबै फोथायखो नोङो? बिनानाव बायदि साननानै आंनि आंगो बिनानाव बायदि साननानै। नों बिनि रुंसारि जानायखौ मिथिदोंमोन? औ मिथिदों। ओमफ्राय फैगोन होननानै गोसो जाबाय थादों आगै आलफनसानि खाथियाव थांनो हानाय मोनबा सानबाय थायोमोन। दिनै नोङो गोजान जायगानिफ्रायबो फैबाय? औ गोजान जायगानिफ्रायबो आङो एसे गोबावनि उनावबाबो आं सफैनो हाबाय। आं इसोरखौ हाजासे हामबाय होयो। दे मोजां आरो बेनिफ्राय बबेनिफ्राय फैदों एसे बुंनाय? आङो बनगावनिफ्राय फैदों। गासिबो बनगावनिफ्राय दे आदसा मा थांखिखौ लाना फैदोंमोन? आंनि देहानि थाखाय आङो बे सुगार बेमार आरो सिं सानाय बेरामखौ लानानै आङो बहाय एसे मोजां मोनगोन होननानै आं आसा भरसा खालामनानै बहाय फैनाय जादों। सोरनाव फैदों? आगैया आदै आलफनसानावहाय। बे सोरनाव बिना होगोन? जिसुनाव। बे जिसुजों लोगोसे दंनानै नोङो फोथायोना? फोथायो। बे फोथायनायासो नोंखौ सोखागोन। आलफनसायाथ' सोखाया। नोंनि फोथायनाया आलफनसायाबो बिदि जों साफ्रोमनि बिनायजों इसोरनि खाथियाव थाहैनानै बे जोंनि थाखाय बिना होगोन बे थांखिखौ लानानै। बेनिफ्राय दानिया मा थांखिखौ लाना फैदों? आंबो बिदिनो आफा इसोरखौहाय हामबाय होयो। आं मा लांखानिफ्रायनो फैनो सानबाय थादोंमोन। नाथाय इसोरा गाबनानै बिनायखौ खोनासङो। नाथाय आङो फैदो होमबाबो फैनो हायाखैमोन। नाथाय जों लोगो लालायबाय थादोंमोन आंबो थांगौमोन होननानै। नाथाय आं बिनानाव आदै आलफनसाखौ आङो नुवाखै मोगथाङाव। आङो टिभियावसो मबाइलावसो नुबाय थादों आरो आं मबाइल नुनायाबो साननैसो मास मोनसेबो जायाखै। बे मबाइलाव नायनानैसो आं नोंखौ नुनाय जादों। बिनि थाखायनो आं बांसिन गोसो होदों। आं सानसेबाबो आङो बोराय बुरै थांगोन। आलफनसाया सोरगो रायजोआव दंबा जोंनि थाखाय निस्सय बिस'नानै होथारगोन होननानै आङो मिजिं आसा भरसा खालामनानै फैयो। बिनि थाखाय आं फैनो मोननायनि थाखाय गोसो गोरबोजों आं हामबाय आरो हामबाय जिसुखौ। नों आलफनसानि रुंसारि जानायखौ मिथिगौ? मिथिदोंमोन आं होमबाबो मिथिबाबो फंबाय दैमालुनि फिसा सासेयानो थैबाय होननानै आंनो मानसिफोरा खोन्थादों। नों इउटुबाव नुनानै बे आङो मालायनि मबाइलावसो नुदोंमोन ओमफ्राय आङो एबाराव आंनि मबाइलावनो नुबाय। नुनानै नोङो आलफनसाखौ नुयोब्ला नोङो मा रासिन? औ बांसिन दुखु मोनो। आं मालाबा उन्दुनाय समावबो गाबो। आं मालाबा 3था बाजियाव लजारि खालामो। बे लजारि खालामनायावबो आं इसोरखौ आगै आलफनसाखौबो गोसोखाङो ओमफ्राय इसोरखौबो गोसोखांनानै आं गाबो। नाथाय आंनि मालाबा फुंनि बिनायफ्राबो गाबनायजोंनो जाया। आं बेफोरबायदि आंनि दुखु सहायनांनायनि थाखायनो आं बिदि गाबनायनि थाखायनो आं मालाबा लजारि बिनायानो जाया। मालाबा फुंनि बिनायफ्राबो मोजां जाया आंना। नों दा बेबायदिनो आलफनसाखौ मा होननानै फोथायो? बे जिसुजों लोगोसे इयो थानायनि थाखाय बिना सोरगो रायजोआव दङ। इयो बेसेबांबा सोरगो रायजोआव जोंफ्रुमाफ्रोम मोदानलायनाय दंहैयो गथ'आ। बियो जोंनि थाखाय इसोरनियाव बिना होगोन होननानै आं मिजिं थियो। बेनोसै आंनि बुंनांगौआ। दे होमबासो नोङो मा थांखिखौ लाना फैदों? नोंसोरनि साफ्रोमनि मेगनाव मोदै। आंनि सानाय सुनायनि थाखाय फैदों आङो। आंनि आगै आलफनसानि खाथियाव बिनानै होयोबा बियो आंनि बेरामफोरा हामगोन होननानै। नों आलफनसाखौ नोङो मा होननानै फोथायो? बियो गोथार होननानै आं फोथायो। बियो गोथार नङा। दाथ' रावबो बेखौ गोथार होनना जों बुङा आरो बुंनो हाया। नों मा सानो? इसोरजों लोगोसे दङ। इसोरनाव बिना होबा आंनि बेरामफ्रा हामगोन होनना आं फोथायो। बे फोथायनायखौसो लाना फैदों। ओंखायनो दा नोंनि मेगनाव मोदै गनाया इसोरनियाव। आलफनसाखौ नोङो मोगथाङाव नुदोंमोन नामा? नुवाखै। बबेहायसो नुवा? जोङो मबाइलावसो नुदों। मबाइलाव नुनानै नोङो बे आलफनसाखौ मा गावनि फिसाबायदि साननानै नुयोब्लानो गाबनो ओंखारो नामा? सासेल' फिसा होनानै जोङो दुखु मोनो आरो। जेब्ला आंबो हमथायो आंनि फिसा आलफनसाखौ, जेब्ला आंबो मैयासो आङो आलफनसा फिसानि गोसोखांनाय बे समाव बाबा आंनो चिकेन पक्का लाबो, बाबा आंखौ सिकिउरिटि थिखांना लां, बेबायदिसिना रावफ्रा मैया गोसोआव बिदिनो जुखा माखा बायदि बेरफैनाय बायदि जाखाफैनायाव आङो बियो रजारि खालामनायाव आं गाबै गाबै बिदोंमोन। आं मालाबा फिसाखौ गोसोखांनानै इसोरनाव गथायनो आंबो मोदै गयो। नोंसोरनो दिनै गावनि असे आंगो फिसा नङाब्लाबो मबाइलाव नुनानै फिसा असे बायदि साननानै गाबो।
जों बिराद दुखु मोनो दा औ दिनै, आरो बिनिनो मांखरसालाव फैनो औ, बिसोरो जोङो बे खाबुखौ मोनबाय मोननायनि थाखाय हाजासे इसोरखौ हामबाय होयो जोङो दे दा नोङो जेरै नोंहा मा थांखि लाना फैदों आङो आंनि गोदोना सानाय बिदि खर' गिलिमोनाय थांखिखौ लाना फैदों आरो बे आंनि फिसा हौवानि थाखाय बियो बे गथ'आ जाहाथे बियो मोजाङै फरायनायनि उनाव सासे मोजां मानसिया दायो बिहा बिफा गैया मावरियासो बेखौनो लाबोदो आरो आंनि गासै न'खरनि जेंनाफोरखौहाय बिनानाव आल' जानाया गथायनो फैदों जाहाथे आरो बिनानाव आदसा जाया आं बेखौ सोंनो सानदों बिनि बिफाया मा जाखो एक्सिडेन्ट जाना थैदों बबे सम जाखोमोन 2018 जुननि 3 थारिखआव एक्सिडेन्ट जाना थैदों जेब्ला बियो आंनि गोरबोआव दंमोन 9 मासल' जादोंमोन जोनोम होथ'वाखैमोन नों जोनोम होथ'वाखैमोन अब्ला बे बिफाखौ नुनो मोनाखै बिफाया सोर दासिमबो बे मिथिया नागिरो नामा बिफाखौ सम सोङो आंनि बाबाया एक्सिडेन्ट जाना थैदोंनो होननानै नोङो गावनि गोबां मिजिं थांखि लानानै नोङो रायजो जानो सानदोंमोन रुजु रुमु जानो सानदोंमोन मोनसे गोथार न'खर दानो सानदोंमोन नाथाय नोंबो सानाखैमोन नोंनि आंगो फिसाया माब्लाबा आंखौ बिदि गारनानै थांगोन होननानै सानाखैमोन दिनै गोबां दुखु गोबां सोरनिबा जिउआ गाबनाय सोरनि जिउआ रंजानाय रावबो साना मानोना अपरदिखिनि थाम बालब जेसेनिफ्रायनो जोनोम जानाय जुलि जानाय थैनाय आरो गाबनाय दुखु आरो सुखु बान्नारि थख्रबनाय बेफोर गासै जागोन घटनाखौ इसोरा जोंखौ जोनोम सिगां लिरना दोनखादों सोर माब्ला बे बुहुमनिफ्राय रुंसारि जागोन आंबो सानाखैमोन आंनि फिसाजो आलफनसाबो आंखौ लानानै दुखुनि गेजेरजोंब्लाबो दिनै जों बे जायगायाव फैदों दा नोंनि आंगो बे फिसाखौ लानानै नोङो थांना थानाय मिजिं लादो नोंनि फिसाया गैयाब्लाबो नोङो फिसाखौ लानानै फेदेरै फोलावै नोङो जिउ दावहायाव बारसोमदो आगान सुरदो नों बे थांखिखौ लाना आगान सुरदो अराय दुखुनि गेजेरजोंबाबो बे जिउ दिङाखौ जावलांनो नाजादों जाय बाबुआ बे सानसे नोंनि इसोरनियाव फोथायनाय बिनायजों बे बिफा गैयै मावरियाव गथ' जादोंब्लाबो नोंनि बिनाय गाबनायजों बे गथ' सानसे गियानि गथ' मोजां गथ' जानो हानाय बायदि दा ओमफ्राय आं एसेनोसै मा थांखिखौ लाना फैदों आं बे थांखिखौनो लानानै फैदोंदि दिनै आंनि बिसाया बेमारि बियो सुगार बेरामजों गोबाव सान जाबाय सैनांनाया नाथाय जोङो बे बिसायाबो आसा खालामबाय थादोंदि थांनो मोनब्ला मोजां जागौमोन होननानै नाथाय गोबां जों मबाइलफोराव नुनो मोन्दों बै जेब्ला जोंनिनो फिसा नोंनि फिसा माने जोंनिनो फिसा आलफनसाया बे समाव जेब्ला थैयो अब्ला जोङो मोगथाङाव नुनो मोनाखैमोन माब्लाबाबो नाथाय जों मबाइलाव नुनो मोन्दोंदि बे समाव जों गोबां दुखु खालामदों दिनै बे फिसानि थाखाय आरो जोङो बिदोंबो बेनिखायनो दिनै जोङो आसा भरसा मिजिं दोनदों दिनै जोंनि बे फिसा आलफनसाया नोंथारगौयै सोरगोआव आलो गोजोनै दंहैयो बिफा इसोरजों लोगोसे बेनिखायनो जोङो आसा भरसा मिजिं लानानैहाय जेरै जोंनि थाखाय जोंनि बेरामफोरनि थाखाय दिनै जोंनि फिसालानि मेगननि थाखायबो आं गोबां आसा भरसा लानानै फैदों आरो बे बिसायनि बेमारनि थाखाय जाहाथे जोंनि बे फिसा आलफनसाया जोंनि आसा भरसा मिजिंखौहाय बियो मिथिनानै नोंथारगौयै सोरगो रायजोआव थानानै बियो बिफा इसोरनियावहाय जोंनि गासै दुखु बेमार आजारफोरनि थाखाय बिनानै होगोन होननानै आं आसा भरसा मिजिं दोननानै जोङो बे फिसा आलफनसानि मांखरसालियावहाय जोङो दा फैदों दे इसोरा नोंनि थांखिखौ गासिबो फिसा आलफनसाबो बिनो हाथों बे जोंनि भरसा दा नोंहा मा जादोंमोन अननानै दे बुंनो आंनि नामा फुलेन बसुमतारी आं फुलेन बसुमतारी आं बाक्सा जिल्ला बनगावनिफ्राय फैदों सुगार बेमार दङ डायबेटिस लोगोसे साख्रु सुग्रा बेखायनो जों फोथायो जे बेनि आखाइफ्रा माबाफोर जादोंमोन आखाइफोरा एसे मेजेवनाय बायदि जादों मा जादोंमोन दिनै नोङो मेजेवो आखाइफोरा मेजेवो ओमफ्राय आखाइ पेरालाइस टाइप बायदि जादोंमोन पेरालाइस बायदि जादों ओमफ्राय थिखांनो हायो ना हायामोन बेखौलाय
हायामोन थिखांनो बिदि हाया जि सिनेमोन नोङो बेखौ थिखांनाय दे जि सिनेमोन दे थिखां जि सिनेमोन माने नोङो दा बे जायगायाव फोथायनानै फैबाय बे आखाइ मा थिखांनो हायामोन हायामोन एसे हायो आरो एसे हायो दा नोङो बे पेरालाइस जाबायमोन नामा ब्रास बायदि जादोंमोन आथिङाबो नामा आथिङाबो आगसिनि आथिङा ओरै लेफ्ट साइडखै आरो एसे गैयामोन थरथा दङ बारा सलिनो हायो नोंहा एसे सलिनो हायो थेवबो मा थांखिखौ लाना फैदों नोङो आं थांखिया जोंनिया फोथायनाय जों फिसा आलफनसाया इसोरनि खाथियाव दंहैयो जिसुजों लोगोसे दं जों निस्सय जों फिसा आलफनसानो जोंनि दुखु दाहाखौ बियोब्ला जों मोनगोन आसाजों मिजिंजों जों दिनै फैदो फिसानि मानखराव बिबार बारसे बावनानै जों फिसाखौ खावलायनो आरो बेनिफ्राय बोर लानो जों फैदों गोबां मानसिफ्राथ' बुंनो नागिरो खालि आलफनसा बे आलफनसानि मानखरसायालाय मा मोनो बेथ' गोथार नङा गोजा मानसिफ्रा माखौ लानानै फैयो होननानै गोबां माखासे मानसिफ्रा बुंनो नागिरो बिथांमोननि बुंनाय बिथांमोननि साननाय बेखौ इसोराबो निमाहा होथों मानोना जों बिनियाव बिसोरनो गाबस्रांनो थाखायसो फैदों जेरै मादार टेरेसाया गोथार जानायनि सिगांनो जेरै बिनि बोसोरसे थैनाय उनावनो जाय मनिका बिस्रा बिनि मांखरसाल' बिनो आरो बिनि गोथार गिर्जा न'आव जेब्ला बिनो फैयो अब्ला बिनि टिउमार बेमारा जाय मनिका बिस्रानि टिउमारा हामदोंमोन बेनिखायनो गोथार जानायनि सिगांबो जों गोबांथार सोरनावबा फोथायनानै गाबज्रियोब्ला इसोरा बिनि गेजेरजों हेफाजाब होयो दा नोंसोर बे आलफनसाखौथ' गोथार नङा अब्लाबो जोंनिया फोथायनाय बे बिसना होगोन जोंनिखौ जों बे फोथायनानै फैदो जों बे जोंनि फोथायनाय माने गोबांथार बिनियाव फोथायनाय जायफ्रा गाबसानाय बिथांनो हामनायफोरखौ नुनो मोनदों दा बेनिफ्राय दा जों हामबायसै दा बेनिफ्राय नानि उनाव सोंसै नानि नोङो मा थांखिखौ लाना फैदों आङो बे थांखिखौनो लानानै फैदों जे आंनि बिनानाव आलफनसानावहाय आङो बेखौनो लुबैयो कि आंनो बहुद आखाइ जरा जरा सानाय दङ नाथाय आं बेखौनो फोथायो कि नानिया गोथारथ' ओंथ'आ बार इयो बहुद गोमोथाव हाबा मावनो हाबाय आरो मावगासिनो दङ आरो इयो दा इसोरनि खाथियावहाय दङ बेखायनो जोंनि थाखायहाय जोबोद इयो बिना होनो हायो जोंखौ इयो गोजौनिफ्राय नुहुरो कि सोर साबैसे आंनावहाय बिनो फैदों ना नाथाय इयो गोथार जागोन बहुद जोबोद गोख्रैनो आरो इयो इसोरनि आगदाथिङै दंहैयो होननानै आं फोथायो मानो होनबा बहुद मानसिफ्रानो खोन्थायो जोङो टिभियाव नुयो इउटुबाव कि आङो आलफनसा बिनानावनाव बिनानैहाय आङो इदि मोन्दों होननानैहाय जोङो खोनायो ओमफ्राय आं बहुद गोबावनिफ्रायनो फैनो गोसो जादोंमोन कि आदै दैमालुनाव आङो सानसेबाबो बिजानो थांगोन होननानैहाय नाथाय आं दिनैहायावहाय दङ ओमफ्राय बिनि थाखायनो आं बहुद गोसो गोरबोजोंनो आं हामबाय होयो इसोरखौ कि इसोरानो आंखौ दिनैहाय इसिम बोनानै लाबोदों होननानै नोंहा आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोर दंना गैया नोंहानो हारसिं नामा आंनि बिनानाव दङ सासे ओमफ्राय आंनि आफा गैया आइल' दङ दा नोंना बिफाया आंनि बिफाया थैबाय नोङो दा बिफा गैयै मावरिया गोबां दुखुआव गोलैनानै दंना आङो आयंमोनजोंसो थायो आयंमोनासो नोंखौ फिसियो ना नोङो गोबां दुखुथिया दा नोङो दा बे आलफनसानि बे मांखनसेल' बिसोरनो गाबसोनो थाखाय फैबाय ना फैदो अब्ला जोङो बिसिम आवगायलांनि फै अननानै फै जोङो दा फैदो अनजागाफोर अनजागा लोगोफोर दिनै जोंनि गोजान जायगानिफ्राय जाय बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय जाय अनजागा गोबां सुबुंफ्रा आलफनसानि मांखरसालि आरो लोगोसे बेवहाय जोंनि अदालगुरि टाउन काथलि मण्डलिनि जाय आइ आफा बिदा फंबायफ्रा गोबां समनि सिगां बिथांमोना बे गोथै हाखराव बे मांखरसालियाव फबजाबाय दा बेनि खाथियाव बिसोर बिसोरनो गाबथानो थाखाय मोना फोरमायथिदों जों दा नैबे मांखरसालियाव फैदों आरो बेजों लोगोसे जोङो अनजागा लोगोफोर आलफनसानि मांखरसालि फारसे जों आगान सुरगासिनो दं जेरै जों दा आलफनसानि मांखरसालियाव जों सफैबाय दा बेनिखायनो बिथांमोना बे जायगायाव हाबनानै दान्दिसे उनाव बिनाय जासिगोन फैदो नोंथांमोना दसे उनाव बिथांमोननि बिनायखौ जोङो गाबै गाबै बिनाय बिसोरनि गोरबोजों बिनायखौ जों नुनो मोनगोन नोंथांमोनाबो अरायसम बिफानाव थाफादो
ओरै हरसिं लाइन जानानै थुग्रोजोबदो बे बालायावनो थुदो गोबां गोजान जायगानिफ्राय फैनाय जायो माखासे फोथायारि बिब' बिनानावफ्रा मोदोमफ्रु आगरबाथि सावनायजों आलफनसानि जिउमानि थाखाय बिसोरो बिनो फैदों आरो लोगोसे आरोबाव दिनै जाय आलफनसा फिसा बिनियावबो बिसोरनो थाखाय बिसोर खावलायफैदों बे फोथायनायखौ लानानै बिसोर फैदों मानोना फोथायनाया जोंखौ इसोरनि खाथियाव लाबोयो फोथायनाया जेब्लाबो जोंखौ गोग्गोम खालामो आरो फोथायनायजोंनो जोङो इसोरनि बोरखौ मोननो हायो जायफ्रा फोथायो आरो बिनि फोथायनायखौ इसोरा मालाबाबो फेलें खालामथारा जेरै अनजाग्रा जाय बिदा फंबाय बिनानावफोर आरो जायफोर बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय दुमनि पानिसनि सिङाव थानाय जेरै बन गावनाय गामिनिफ्राय बिसोरो गावनि मावनाय दांनाय न' बां गासैखौ गारनानै फुंनि समावनो 3टा 4टा बिथांमोना गारि लानानै फैदोंमोन आरो बिसोरो माखासे काउन्सेलिंनि गेजेरजों गाव गावनि गासै जिउ जारिमिनखौ मिथिनायनि गेजेरजों आरोबाव दिनै आलफनसानि मांखरसालावबो बिसोरो बेनो थाखाय गाबनो थाखाय फैदों अ आलफनसा फिसा जोंनि बे गासै दुखुफोरखौ फिसा नोङो सोरगोरायाव थानानै जिसुनियाव नोङो बिसना होदो जोंनि राहा गैयै लामा गैयै जिउ लामायाव आगान सुरनायाव जोंनो नांगौ इसोरनि गोबां बोर इसोरनि बोर गैयाब्ला जोंहा जेबो बोलो गैया नाथाय जोंनि बिनाय गाबनाया जानो हागौ जों पापजों गादि लानायखाय जोंनि बिनाय गाबनाया फोरबोनिसिम सौहैया आइ मारियाम नोङो दा गैयै बिमा नोङो जिसुनाव बिसना होदो दिनै जोङो आलफनसानि मांखरसालाव फैदों बिमा मारियाम नोंजों लोगोसे थानानै जोंनि गासै गाबनाय बिनायखौ नोङो फोरबोनाव बियोब्ला थारैनो फोरबोआ जोंनि बेखौ खोनासंथारगोन अ आलफनसा फिसा गेदेर बत्सा गेदेर मिजिंजों दिनै बे जायगायाव आवगायबोनाय नोंनि मांखरसालियाव बिनो गाबनो फैनाय गासै फोथायरिफोरखौ नोङो जिसुनियाव नोङो बिनानै होदो फिसा बे दुआरे बिनायनि गेजेरजों बिसोरनि दुखुनि जेंनाफोर सानाय सुनायफोर गासैबो फोरबोआ दांथारगोन फोरबोआ थारै बिसोरखौ अनथारगोन नोंनि खाथियाव जेरै जोङो मिजिंथिनानै फैदों आरो नोंनि खाथियाव बे केन्देलखौ सावनानै नोंनि फब जानाय बे मांखरसालियाव नोंनि जिउमाया आत्माया इसोरनि खाथियाव थानाय बियोब्ला थारै बिसोरनि गासै थांखिफ्रा जाफुंगोन सारिनायनिफ्राय मानसिया हारसिं आलासि मानसिया बे हादराव सारिनायनिफ्राय मानसिया हारसिं आलासि मानसिया बे हादराव रंजाब्लाबो दसेल' बे हादराव रंजाब्लाबो दसेल' बे हादराव बिखायनो इसोरनि खाथियाव बयबो जिरायनो नागिरो बिखायनो इसोरनि खाथियाव बयबो जिरायनो नागिरो
बारनाय बिबारा बारजों जेरै रानो बिदिनो मानसिनि जारिमिनाबो संसाराव जोंबो दसेनि थाखायल' संसाराव जोंबो दसेनि थाखायल' फोरबो बे गासैबो फोथायारिफोरनि गासै गाबनाय आरज खालामनायखौ नोङो नोंनि गोथार मैखुनजों बोर होदो दिनै आलफनसा फिसा नोङो जिसना बिसना होदो जायफ्रा गेदेर बाथ्राखौ लानानै बे जायगायाव हान्थु खरायबाय नोंनि खाथियाव बिबाय थारैनो नोङो बिसनानै होनाय मिजिंखौ लानानै फैदों आरो दिनै जों बे गेदेर थांखिखौ लानानै गथायदों बे गथायनाय थांखिफ्रा फोरबो थारैनो दांथारगोन फोरबो थारैनो खोनासंनांगोन बे बाथ्राखौ लानानै गथायबाय दिनै बोखांग्रा फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन जोबनाय गेजेरायनायखौ आलफनसा बर' नार्जारिनो फोरबो जोबनाय गेसाङा बिनावथों नरकनि दरनिफ्राय गोजोननायाव थाथों मारा ख्रिस्टानफोरनि हेफाजाब ख्रुसनि आंखौ बिफार फिसा गोथार जिसा बाखायो